Good morning सनाफोर बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दोनथ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि मर्निं सिखारनानै दुगैनानै लाखांबाय आरोना सनाफोर आङो नै टाइमा दा 6:43 जाबाय ओमफ्राय ओरैबायदि खुवा आरोखि ना दिनै नै खुवायानो मबाइलावसो एसे स्रां नुबावदों ओरैबायदि खुवानि जेबो नुवा थ' फुङावनो दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय ओमफ्रायो आङो फुजाबो होखांबाय आरोखि ना फुजाबो होनानै लाखांबाय आङो दुगैखांनानै नै ओमफ्रायो जोंहा दिनै माने बिराद खुसिनि दिन आरोखि ना बोराय बुरि सानैनि थाखाय जोंहा दिनै माने जोंनि जुलिया आरोखि ना 10 बोसोर कमप्लिट जाबाय आरोखि ना जोंनि जुलिया दिनैहाय जानुवारि 20आव 10 बोसोर कमप्लिट जाबाय गथ' सानैनिबो बिमा बिफा जाबाय बिदिनो आरोखि ना दुखु सुखुनि गेजेरजोंनो जोङो दिनै 10 बोसोर कमप्लिट खालामनो हाबाय आरोना जोंनि जुलिखौ बेबायदिनो अननानै बोर सारस्रि हरबावदो जों जाहाथे संसारखौ मोजां मोनजालाङो फिसा सानैखौ लानानै ग्रें ग्रें संसार जालांनो हायो जेरनानै बिफद आफद खैफोद आफोद गैयाजासे जों संसारखौ आलो गोजोनै जालांबाय थानो हायो अननानै बोर सारस्रि हरदो आंनि साबस्क्राइबार आगैमोन आंनि सोमोन्दोआव गेदेर उन्दै आंनि फिसाजों समानफ्रा अननानै बोर सारस्रि हरदो जों बेबायदिनो संसारखौ आवगायलांबाय थानो हाथों जेबो बिफद आफोद खैफोद आफोद गैयाजासे गाबनोबो ओंखारदों माने खुसिनिबो दिन बेराफारसेथिं दुखुबो मानो होनोबा दिनैनि दिनावनो आं हिन्जाव गोदान जानानै फैदोंमोन बेबायदिनो फुङावनो सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां रेडि जादोंमोन मादोंमोन माने बिराद गोसोखांदों आरोना न'खरनि मानसिफोरखौ बिदाय होनानै दिनैनि दिनाव आङो आंनि बिहाव बिखुनजोनि आंनि फिसायनि न'आव आगान सुरबोदोंमोन माने गोसोखांदोंबो गाबनोबो ओंखारदों ओमफ्राय बेराफारसेथिं खुसिबो आरोखि ना माने खुसि होनोबा आङो एबारसो जोङो लोगो मोनलायफेरदों आरोना खाथियाव आंनि बोराय आंजों लोगोआव दंफायो आरोखि ना एबारसो 10 बोसोर जालायलायबाय जोङो मालाबाबो लोगो मोनलायफेराखैमोन हाबा जानायनिफ्रायनो आरोखि ना दाबसेयाव थाग्रा मानसि अबायथो ना लोगो मोनलायलायनो अबायथो माबालायनो बिदिनो लोगो मोनलायलायाखैमोन एबारसो माने लोगो मोनलायलायबाय एबार आंनि खाथियावनो दं गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि ना आरो बेराफारसेथिं दुखुआ थांनो सम जालायबाय थांनोसै समबाथाय माने गोसोआनो आंना माने खावसेथिं खुसिब्लाबो खावसेथिं माने दुखु आरो माने दाउसा मावरिया बायदि मोनो आरोखि ना गोसोखौनो बोरैबा दसे मोनबाय थायो थांसै समबाथाय ओंखायनो दुखु आरोखि ना आङो बेराफारसेथिं दुखुबो खुसिबो गाबनोबो ओंखारदों मिनिनोबो ओंखारदों आरो माथो खालामबावनो सनाफोर बेबायदिनो दिनखौ खाथायलांसै आरोना थ' बोराया दुगैखांबाथाय आङो खाफालाव आंनि बोरायनि आखाइजोंनो दिनै फिन खनसेबाव आरोबाव आङो सिन्दुर लाबावनोसै आरोना सनाफोर थ' नायलां अननानै भिडिअखौ जोबजासिम आरो गामियावबो फुजा हैगोन आरोखि ना जोंहा जैग' हैगोन जोंनि हाबानि नामावनो ओमफ्रायो बोरायाबो थांसिगोन नालाय ओंखायनो होनोसै आरोना थ' नायलांबाय था जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय सनाफोर बेराफारसेथिं खुसियानो जाहैबाय 10 बोसोर कमप्लिट जालायलायबाय मालाबाबो हाबा जानायनिफ्रायनो आरोखि ना आंनि बोरायखौ आङो लोगोआव मोनफेराखैमोन आरोना बिदि एनिभार्सारि दिनाव आरोखि ना दिनैसो माने खाफाला भगबाना बोरैबा मिलायनानै होबाय 10 बोसोर जानायजों आंनि बोराया आंजों लोगोआव दं एबार माने बिराद खुसिबो मोन्दों आरोखि ना मोजां मोन्दों खुसि मोन्दों आरोखि ना जे दिनै हाबा जादों 2014आव हाबा जादों जोङो 14निफ्रायनो गैया आरोखि ना लोगो मोनफेरलायाखै सुथियाबो मिलायलायाखै आरोखि ना एबारसो निउ इयारबो फालिनो मोनबाय गोदान बोसोरखौबो बरायनो मोनबाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै ओमफ्रायो हाबानि दिनावबो दिनैसो बोरायखौ लोगो मोनबाय बिराद गोजोननाय मोन्दों खुसिबो मोन्दों आरोखि ना सनाफोर बेबायदिनो अननाय होबाय थादो बिदिनो सापर्ट खालायलांबाय थादो सनाफोर आंनि दुखु सुखु गासिबखौबो आङो शेयार खालामजोबगोन आरोखि ना आंनि लाइफआव मा जायो मा बेरो आङो गासैखौबो शेयार खालामजोबगोन मानो होनोबा ससियेल मिडियायाव जेनेबा एक्टिभ थाबाय ससियेल मिडियायाव एक्टिभ थाबाय जेला गासिबोथ' आङो शेयार खालामखानांगोन आंनि साबस्क्राइबार आगैमोन आंनि सोमोन्दोआव गेदेर उन्दै गासैनोबो आंनि दुखु सुखु लाइफआव मा जादों मा जायाखै गाबदों ना मिनिदों आंथ' शेयार खालायखानांगोन आरोना थ' बिदिनो अननाय होबाय था सापर्ट खालायलांबाय था होनबासो भिडिअ लाबोबाय थानोबो गोसो जायो आरोना सनाफोर थ' गोजांबा सुइटार गाननो लायाखै आरोना आङो गाननोसै सुइटार ओमफ्राय बोरायाबो थांनो बावखाला नालाय ओमफ्रायो जों प्लास जोंनि हाबानि दिनै बोसोर फिरायनाय नालाय ओंखायनो गामियाव जैग' हैनो थांसै जों ओंखारखांबाय मर्निं थांनोसै जैग' होनोसै ओमफ्राय दाहाय बेलासि फैफिनसै आरोना
여기야. नायलांबाय थादो सनाफा दिनैनि भिडिअ अननानै आङो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरो ना थ' दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै दे रायलायहरदो एसे माबा मा रायलायनोब्रा मा रायलायनोब्रा थ' बोर सारस्रि हरदो बेबायदिनो ना बोर सारस्रि हरदो मोजाङै मोजां संसार मोनजालांथों होननानै